लाख मानसि गेदारिं खालामनानै देखायगोन गथाय जिल्लायाव किन्तु जों मैया खोनानो मोनबाय बिथांमोननि बे रेलियाव नोंथांमोना ब्रहै नुदों बेवहाय जों खोनानो मोनदों 10,000निफ्राय 15,000नि गेजेराव पाब्लिक गेदारिं जादों मोनबा समष्टि जोंनि बायदि मोनबा समष्टि ज' सनितपुरनि मानसि फैदों आरोबाव जों खोनानो मोनबावदों फैसा होयै होयै बिथांमोना लांदों सोरनोबा 300 थाखा होदों भटखौ बुंदों बेयाव थाङाब्ला नोंथांमोना न' मोननाय नङा बेयाव थाङाब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोननाय नङा आरो ओरैबायदिबो होनबावदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर जायफ्रानाखि जोंनि सापर्टार बिथांमोनाबो मैया थांनो बाध्य जादों बिथांमोना बुंदों मा इउपिपिएलनि मिटिं नङा बेयो मोनसे सरकारनिसो मिटिं 75,000नि चेकखौ बेवहायनो होनाय जागोन दा बेबायदि गोबां रोखोमनि प्रलोभन होनानै बिथांमोना मैया बिपिएफखौ काउन्टार होनो नाजादोंमोन नाथाय बिथांमोना मैया सम्पुर्ण भाबै फैलार बेवहाय जेबो जायाखै बिथांमोना मैयानि बे मिटिङाव गावसोर मा मावगोन बेनि फंसेबो खोथा बुंनो हायाखै मात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ गिनानै बिथांनि एगेन्स्टआव गाज्रि खोथा बुंनायनि बादै बिथांमोना जेबो खोथा बुंनो हायाखै बिथांमोना फिस रेलि लादों बेथ' आरो लासिं सिंनि खोथा बिथांमोना फिस होगोन बाय हादों आरो फिस जुदि जाखाबायब्ला मानो फिस रेलि नांगौ नङा होमबा जिहेतु जोंसो नुदों बिथांमोना जे बर्तमान सरकार सालायगासिनो दङ जोंनि समाव जिबायदि अबस्थामोन बेनिख्रुइ गोबां जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो दङ ओंखायनो जोङो बेवहाय बिटिसिआव जोंनि गेजेराव जि अनलायलायनाय जों बेखौ लाखिफिननांगौ जोंनाव बेहाय उन्नतिखौ लाबोफिननांगौ आरो बिनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन बेखौ जों लक्ष्य खालामनानै जों दिनै रायजोफोरनि गेजेराव गिदिंगासिनो दं बेनो प्रमान मानसिफ्रा खोब आसामोन इउपिपिएलनि सायाव बिथांमोना मोनसे सुक्तिनि उनाव दानाय जिहेतु पार्टी बिथांमोना सुक्तिजों लोब्बा गोनां हिसाबै मोनसे परिबर्तन फैगोन बिथांमोना खोब सोलायनाय लाबोगोन आरो बेबायदि हिसाबैनो बिथांमोना इलेक्शननि सिगां खोब सिमां नुहुरदोंमोन नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो थाखाय 2 बोसोरावनो गासिबो हाजोबबाय जायनि जाउनाव हमनो हाबाय जे आरोबाव बिसिनि सोलायै गोदान परिबर्तन लाबोनायनिसो प्रयोजन दङ नङाब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलाव सान्थिबो थानाय नङा डेभेलपमेन्टबो थानाय नङा जेबो जोंनि गेजेराव जे जौगानायबो थानाय नङा बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा माने दसे समबो नेयालासिनो जोंनि बिपिएफखौ समर्थन होनो थाखाय बिथांमोना आवगायबो ना आरो मा बुंबावनांगौ जाखो फिसनि उनावहाय दाबो जुदि केस जोबाब्ला दाबो जेलाव थानांगौब्ला जाजमेन्टसो होजानांगौब्ला आरो मा जाबावनांगौ जाखोबालाय गोबां बेबायदिनो दंबावो जायखौ जों नुदों बेखौसो मिथिदों नुयै आरो गोबां दंबावो जायफ्रानाखि दिनै माने बेसेबांबा गोबाव मा होनो संग्रामनि उनावबो बिथांमोना सान्थियाव थानो हायाखै माबा मोनसे मोननायखौथ' बाद हो सान्थिबो गैयाब्ला मा जागोन होनबा जोंनि गेजेराव इभेकसन जादों माबा जादों मानसिखौ सिगिदों गोबां बेवहाय जाथि जनगोष्ठीफोर जोंनि खाथियाव फैयो जों एमएलए हिसाबै बिथांमोना बुंफैयो जे मा जानांगौ सार ओरै जोंखौ सानफ्रामबो वार्निं होबाय थायो साखाथियाव थानाय गामिफ्रा नोंथांमोनाव इभेकसन जागोन नटिस फैगोन माबा फैगोन रावबो सान्थियाव गैया फ्रायानो एखेबारे मानगोन बेखौ उसुखुथु गिनाय हंखायाव दङ आरो ओंखायनो बिथांमोना हाजार बुंबालाय मा जानो सान्थि फैदों होननानै जेबो सान्थि फैया 2 बोसोराथ' खम समाय नङा बे 2 बोसोराव बिथांमोना मावना देखायनांगौमोन ना दिनै बिथांमोननि जि माने एकर्डफ्राव दङमोन खैथामान अनुष्ठान गायसननाय बेफोरखौबो दिनै बिथांमोना मोनसेबो गायसनजेननो हायाखै आरो बिथांमोना जि मोनसे पेकेज लाबोदों पेकेजखौबो लाबोजेननो हायाखै खैथामान फिसा दफा बिथांमोना माबादों मा होनो दफाखौ मावफुंदों खिन्थु जेरावनाखि जेबो लाब गैया जोंहा बेखौसो मावदों जायफ्रानाखि जोंनि थाखाय मावथारनांगौ बेखौथ' मावनो हायाखै खालामबानो जाबाय जोंनि समाव जों साथ्र साथ्रिनि थाखाय मा मावा जोङो साफ्रोमबो मेट्रिकआव माने मा होनो स्टार मोननाय बिनि गोजौनिखौ बयनोबो जों 10,000 थाखा होयोमोन स्टारना मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोनथाय आं गोसोआव गैला बयनोबो बिटिसिआ 10,000 थाखा होयोमोन जायफ्रानाखि डक्टर मोनदों इन्जिनियार मोनदों एन्ट्रेन्सआव पास जादों बिथांमोननो 2 लाख थाखा होयोमोन जायफ्रा रिसार्च खालामो बिथांमोननो 1 लाख थाखा होदोंमोन आरो जाय फ्राय बोसोराव 300 जन मानसिनो दिल्लीयाव फरायनो 3 लाख करि थाखा इउपिएससि ओइपिएससि कचिंनि थाखाय जोंनि सरकारा होयोमोन गोदो दिनै बिथांमोना मात्र 50 जन ना 50 जन स्टुडेन्ट बिथांमोना दिल्लीयाव कचिं लानो फाथायहरो जोंनि समाव जों जिबायदि मावदों बे समावबो बिथांमोना मावनो हायाखै जोंना हाजिराखौ बाद हो जोंथ' सरकार गैया खोब गाज्रि सम
बेवहाय जेसेबां फैदों जों गारि गुरानि फैसा होआखै जोंना जोंनि मावथिफ्रा गाव फैनायनि नामाव गंसे गारि लादों बेवहायनो 9-10 जनखौ थिखां लाबोफादों जेबो जों रावनो फैसा दरखार जायाखै आरो इनभाइट खालामनो गोनांथि जायो नामा सार इनभाइट खालामनोबो जोंना बिदि साफा लेंनांगौ प्रयोजन गैया जों दा इनफरमेसन मोनबानो बयबो फैजोबो जोङो बिदि माने पाब्लिकखौ जोङो एखेबारे मा होनो थांनानै लेंनांगौ प्रयोजन जायाखै आरो जों बांद्राय इसिबां गिदिर पाब्लिक बिथिंबो लायाखै जों जोंनि वर्कारफोरजोंनो जों बिथिंखौ खालामगासिनो दं आरो जायनि जाउनाव नोंथांमोना 3000-4000 जोंनि गेदारिं नुगासिनो दङ जेब्ला जों बिथांमोननि बायदि पाब्लिकसिम थांगोन जोंनाथ' मोनसे समस्यायाव 15,000 बारगोन 15,000 बारगोन आरो बेखौ नुनानै सारा बे 2025 नि जिखिनि बिसायख'थि फैबाय थादों बेयाव सारा माबायदि बुंनो सानदों कि बिपिएफआ फैफिनथारगोन होननानै जोंहाथ' फुरा 100% जोंहा बिसास फैबाय रायजोआ जोंनि फारसे दङ आरो रायजोआ एबार जोंखौनो समर्थन होगोन